खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 15 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय। लोगोसे गोबांथार बिजेपि दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहाबो बिपिएफ दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिपिएफनि गाहाय मावखुलियाव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन, जेराव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारियाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियावनो गुबैयै बिजेपिनि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्म बिथाङा गावनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो लाफानानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि आथिखालाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपिपि सायख'थिखौ नोजोर बोनानै राफोद खालामनांगौनि थांखिजों गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै जयनिं हाबाफारिफोरखौबो खुंबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बिपिएफनि गाहाय मावखुलियाव हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो, जेराव बिजेपिनि मोनसे समनि आफादगिरि राजु कुमार ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोआव हाबदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बिपिएफ दोलोआव हाबखांनायनि उनावनो मोनसे खौरां मेलगिरि मेलनि गेजेरजों बिजेपि दोलोनि आथिखालनि गोबांथार माखासे सिंनि बाथ्राफोरखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला आथिखालाव गावखौ मानो बिजेपि दोलोनि आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों बेखौ दासिमबो मिथियाखै। लोगोसे बेबायदि खालामनायनि सिङाव माबा मोनसे जाहोन दङ बेखौ बुंथिनानै होनायजों लोगोसे बिथाङा आथिखालनि बिटिआर सरकारनि बिजेपि हान्जानि मानगोनां मावफुं सोद्रोमा अरुण कुमार दे बिथाङा गावनि रां रुफानि गोहो दिन्थिनानै आथिखालाव गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौ जेरै गोसो एरै दैदेननायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय जोंनि बड'लेण्डआव बेबायदिया सोलिया होननानैबो बिथाङा बुंथिदों। लोगोसे आथिखालनि आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि सायावबो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बिस्वजित दैमारि बिथांखौ बिटिआरनि चिफ जानो थांखिखौ लागासिनो दं होननानैबो बिथाङा बुंथिदों। नाथाय बेबायदि थांखिया माब्लाबाबो जाफुंनाय नङा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावनायखौ मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङायाव थाबैनो 29 कौटि रांनि पलिटेकनिक इनस्टिटिउसन (आइटिआइ) लुफुंनो थांगासिनो दङ। लोगोसे हरिसिङा ओनसोलावनो फैगौ बोसोरहालागै सुजित नार्जारिनि मुङाव मोनसे फुटबल मिनि स्टेडियाम लुफुंनोबो थांगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि हरिसिङा ओनसोलनि एमसिएलए सन्जय सर्गियारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मैया हरिसिङा ओनसोलाव थानाय मोनसे हांमा सकनिफ्राय लानानै हगमाबिल मोनसे गामिसिम थांनाय मोनसे गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय दोंसे लामाखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे लामाया गोबां रायजो राजाफोरनि गोबां गोबावनिफ्राय बेबायदि गोग्लैसोनानै दंमोन, जेराव जाय लामानि थाखाय रायजो राजाफोरा गोबां खस्थ' थांलाय फैलाय सोलिनांबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। नाथाय बे लामाखौ दायो आसाम सरकार लोगोसे बिटिआरनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव लुफुंनानै होनो हाबाय होनना बुंथिनानै होदों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव गोबां बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव हरिसिङा ओनसोलावनो थाबैनो सुजित नार्जारिनि मुङाव मोनसे मिनि फुटबल स्टेडियाम लुफुंनोबो थांगासिनो दङ। लोगोसे 29 कौटि रांनि मोनसे पलिटेकनिक इनस्टिटिउसन (आइटिआइ)बो लुफुंनो थांगासिनो दं होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बेफोर गासैबो खामानिनि थाखाय बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला बिजेपिनि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैनाया बिजेपि दोलोखौ जेबो खहा खालामनो हाया। अदेबानि बिथाङा बे बाथ्राखौसो मिथिया
बिबाना सानफ्रामबो थाबाय थाया, माब्लाबा नङा माब्लाबा बिबानखौ होखानांगोन। बेनिखायनो बिथाङा बिबान जोबनाय लोगो लोगो गावखौ रैखाथि गैयै सानदों, बेनिखायनो BPF दोलोआव जयनिं जाहैदों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों गुबैयै BJP दोलोनि बनरगाव मण्डल BJPनि आफादगिरि सायख'जाथाव नार्जारि बिथाङा। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि मैया BJP दोलोनि क'क्राझार जिल्लानि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ BJP दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव जयनिं जाहैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव जयनिं जाहैखांनायनि उनाव बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ BJP दोलोनि माखासे सोद्रोमा एबा दैदेनगिरि बिथांमोनखौ दाय जाबसिननायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बेनि फिनजाथाय होनानै मैया बनरगाव मण्डल BJPनि आफादगिरि सायख'जाथाव नार्जारि बिथाङा खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो राजकुमार नार्जारि ब्रह्म बिथाङा बिबान एंगारनाय लोगो लोगोनो थारैनो गावखौ मोनसे रैखाथि गैयै बायदि मोनदों, जायनि थाखाय बिथाङा BPF दोलोआव हाबहैदों। लोगोसे बिथां थांनायाव जोंहा BJP दोलोआ जेबो खथि गैया होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। लोगोसे बिथाङा आरोबाव बुंथिबावनाय बायदिब्ला बिथाङा गुसुं सिन्था खालामदों आरो बेखौबो बिथाङा साननानै लायाखै जे बिबाना बयनिबो थाखाय अरायथि नङा। बिबान जोबनाय लोगो लोगोनो जि गुबुन मोनसे दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव जयनिं जाहैनांगौ बे नङा, बियो बिथांनि थौले मेलेमनि साननायसो होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रानि सिङाव गासै गुबुन गुबुन फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ लाफानानै मोनसे गथ'सा सानजों लोब्बा लाखिनानैनो हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो गुबुन गुबुन समाव बायदि समाजारि बेरेखाफोरखौ नोजोर बोनानै समाजारि जेंनाफोरखौ फोसाबनाय मावथांखिखौ लानानैनो बिथांमोनहा हानजा सुरबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो बड'फा गोजोथायारि मावथांखि सोलायनायखौ बिथा खालामनानै लोगोसे गथ'सा सानजों लोब्बा लाखिनानै गासै कसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालि, जलेश्वरी गोजौ फरायसालि, मैनागुरि गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै ओनसोलाव आथिखालाव समाजारि हेंथा एबा ड्राग्स हेंथा मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथांजों लोगोसे जिल्लानि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लानानै बे हाबाफारिखौ आबुङै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन डिपार्टमेन्ट आरो बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि जुथायै बानजायनायाव क'क्राझारनि मोनसे नेशनेल पार्कआव मैया नेशनेल प्रेस डेखौ लोब्बा लाखिनानै मोनसे वर्कशप खुंनाय जादों। मख'नो गोनांदि बे वर्कशपखौ गुबैयै इम्पर्टेन्स अफ प्रेस फ्रीडम एन्ड रल अफ जार्नालिस्ट फर इफेक्टिभ ट्रान्समिशन इन दा ससाइटि बे बिमुंखौ होनानै मोनसे सावरायमेल लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे सावरायनायाव गुबैयै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे इनफरमेशन एन्ड पाब्लिक डिपार्टमेन्ट बिटिआरनि मानगोनां EM डक्टर निलुत स्वरगयारिखौबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै आखाइ आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन निउज लाइभनि मानगोनां चिफ एग्जिकिउटिभ एडिटर सैयद जारिर हुसैन बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाहैनानै मोजांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे वेबसाइटखौबो फोसावनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन जार्नालिस्ट बिथांमोनहाबो मैखोमै बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों।